हिन्दु धोरोम फैनायनि बेसेबांबा सिगांनो बे बाथौ धोरोमा दंफैयो अर्थात एनिमिस धोरोमा दंफैयो अब्ला बे बोरै हिन्दु जानो हानांगौ जानो हाया दा बेखायनो दिनै बर'फ्रा बाहायबो बिराद गिदिर गोरोन्थि खालामनानै दङ आरो बाथौ धोरोमखौ रैखाथि खालामनायाबो बेनो दिनै जाय बाथौ धोरोमनि फालिग्रा बिथांमोना गावसिनि सार्टिफिकेटआवहाय गावसिनि धोरोमखौ बाथौ होनानै लिरजेना बाथौइजम हिन्दुइजम अबा बाथौआ बोरै थांनानै थागोन दा नों बाथौ धोरोमनि सासे व्यक्तियानो जुदि नोंनि सार्टिफिकेटआवहाय अफिस आदालताव लेखा फरायनायाव आंनि धोरोमा बाथौइजम होननानै लिराबा बे बाथौइजमा बोरै थांनानै थागोन नोंथांमोना खृष्टानखौल' टारगेट खालामो खृष्टानफोराथ' बर'नि नीति गासैबो फालन फसनखौ जों खालामबोबाय थादों रावखौ जों रायदों दख'नाखौ जों गामसाखौ जों गानदों आरो बर'नि मोनफ्रोमबो खैफोद अलखदनि अबस्थायाव जों गसंखांदों एनडिपि जानानै जों थैदों एबसु जानानै जों थैदों बिएलटि जानानै थैदों मोनफ्रोमबो बर'नि आन्दलनाव पिटिसिनि आन्दलनावहाय रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव जेसेबां बाथौनि सुबुंफ्रा नान खृष्टाननि सुबुंफ्रा जेसेबां बाहागो लाबोदों खृष्टानाबो बेहाय एसेबो फावसायाखै नोंथांमोना माखौ खम नुखो डक्टर बिनय ब्रह्म नोंथां दिनै गर्जनाव मानो खमै दङ नोंथांनाव जेसेबां बर' हारिनि आत्मा दङ स्पिरिट दङ एसेबां गर्जनावबो दङ आं जेसेबां दिनै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों निश्चय नोंथाङा दिनै बेखौबो खालामाखै दा खोब दुखुनांथाव नोंथांमोन बायदि राफोद मानसियानो बेफोरबायदि रं एडभकेसि खालामोबा बे हारिनि भबिष्यता मा जागोन खैफोदनि अनगायै जों जेबो नुवाखै दा बेखायनो बे बर'फ्रा गावसोरखौ बाथौ होननानैबो लायो आरो एखे समावनो हिन्दुबो होननानै लायो दा बेखायनो बिथांमोनहा आङो मोनसे हमवार्कसो होनो नागिरदों इउ हेभ टु स्टाडि yourself and tell either you are Hindu or a Batu. दिनैनि बे प्रेस मिटआव आंजों लोगोसे दङ जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो आफादगिरि सन्जिब औवारि बिथां लोगोसे बिटिआर ट्राइबेल सेलनि इनचार्ज आंनि बियादै जसे बसुमतारी बिथां आरो दङ चिरां 13 ब्लकनि आफादगिरि एनस नार्जारी बिथां आरो दंफायो चिरां 14 नि ब्लकनि आफादगिरि आदा प्रभात बिथां आङो दिनैहाय बे उन्दैथार प्रेस मिटखौ बेनिखायनो लेंनाय जादों जे जोंनि गेजेराव मोनसे खैफोदा फैबाय थादों गले गले बे खैफोदा जोंनि गेजेराव जोंनि अख्रां सायाव जोंनि खर' सायाव मोनसे दोहौ सोरजिनो नागिरदों आरो बे दोहौआनो जाहैबाय आङो सिगाङावबो बिनि सोमोन्दै एसेब्लाबो बुंखाबाय आरो दिनै बायद'थायाव आंनो बुंनो गोनां जादों खारन कंग्रेसआ ओरैबायदि मोनसे आफाद मोनसे पलिटिकेल पार्टि जोङो जाहैबाय सेकुलारिस्ट मोनसे पार्टि खुनु रावनिबो धोरोमखौ जोङो मुगैया रावनिबो कालचारखौ जोङो बासिया उन्दै गिदिर गासैबो हारि माहारिखौ लानानैसो मोनसे हादोर भारत हादोर बे हिसाबै जोङो दिनै कंग्रेसनिफ्रायनो बे भाषणखौ बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों आरो बे प्रेस मिटनि गुदि थांखियानो जाहैबाय दिनै जे जोंनि जनजाति बर' ट्राइबेल राभा ट्राइबेल गार' ट्राइबेल गासै आसामनि ट्राइबेलफोरखौ लानानै आरएसएसआ जे मोनसे डिजाइन खालामबाय थादों दि लिस्टिं दि माइनरिटि क्रिस्टियान्स फ्रम ट्राइबेल बे जाहैबाय जायफ्रा बाथौ धोरोमखौ नागारनानै ख्रिस्टियान धोरोमखौ आजावबाय आरो जायफ्रा दिनै बिथांमोनहा माइनरिटि ख्रिस्टियान माइनरिटि मुं मख'जायो आरो माइनरिटिनि बायदि बायदि सुबिदा आरो बेनिफिटफोरखौ मोनो आरो एखे समावनो बे ख्रिस्टियान बर' बा राभा बा गार' गुबुन ट्राइबेल ख्रिस्टानफ्रा दिनै ट्राइबेलनि बेनिफिटखौ मोनसे मोननानैबो माइनरिटिनि बेनिफिटखौ मोनसे मोननानैबो बिथांमोनहा ट्राइबेलनि बेनिफिटखौ मोनो एबा माइनरिटि बेनिफिटखौ मोनो दा बे जिनिसखौ जोंनि माखासे आरएसएसजों डिजाइन खालामजानाय आरएसएसजों डिजाइन खालामजानाय जोंनि बर' लिडार ट्राइबेल लिडारफ्रानो बेनि हेंथायै मावगासिनो दङ जे बोरैहाय बे बर' ख्रिस्टियानफ्रा राभा ख्रिस्टानफ्रा गार' ख्रिस्टानफ्रा उमुक कार्बि ख्रिस्टानफ्रा दिनै ट्राइबेल माइनरिटि जासे जानानै बोनो आरोबाव ट्राइबेलनि मोन्थायफोरखौ बेनिफिट्सफोरखौ साख्रि बाख्रि सुबिदा फरायनायनि बायदिसिना स्किमफोरखौ मोननाङा दे बे मोनसे मेसेजखौ लानानै बिथांमोना दाखालिसो 23 मार्चआव मोनसे प्रेस मिट लादों आरो बे प्रेस मिट मथे बिथांमोनहा बेखौनो बुंदों जे दिनैनि थारिखआव गुवाहाटी आसामनि केपिटेलाव बिथांमोना 1 लाखनिबो बारा सुबुं गौमा खालामदों आरो बे 1 लाखनिबो बारा सुबुं गौमा खालामनायनि मानियानो जाहैबाय बिथांमोननि खुद्रिनाय बिथांमोननि दाबि जे ख्रिस्टियान माइनरिटिफोरखौहाय एसटि लिस्टनिफ्राय बोखारनांसिगौ बिथांमोना मानो माइनरिटि जाखांनानै एसटिनि मोन्थायखौ मोनबावनांगौ बेखायनो बिथांमोननो एसटिनि मोन्थायखौ होनाय जानाय नंला बिथांमोना मुस्लिम माइनरिटि बायदि ख्रिस्टियान बर' माइनरिटि राभा ख्रिस्टियान माइनरिटि गार' ख्रिस्टियान माइनरिटि जानानै थाथोंसै होननानै बेबायदि मोनसे दोहौ फैदों दा बे दोहौआवहाय जोङो ख्रिस्टियानफ्रा जोङो बेखौ गियाखै
जे जोङो दिनैहाय ट्राइबेलनि मोन्थाइफोरखौ बेनिफिटफोरखौ मोनगोन ना मोना एबा माइनरिटि बेनिफिटखौ मोनगोन ना मोना जोङो बेखौ लानानै एसेबां दिगदार जायाखै बर्जनाबो बेखौ सानाखै नाथाय माखौ सानदों आदसा दिनै आदा डक्टर बिनय ब्रह्म बिथाङानो दिनै बे जनजाति धर्म सांस्कृतिक सुरक्षा मन्चनि स्पक्स पार्सन एफिलिएटेड बाय आरएसएस आरो बिथाङा क'क्राझार गभ कलेजनि एक्स प्रिन्सिपाल डक्टर बिनय ब्रह्मआ स्पक्स पार्सन बिथांमोना बेखौनो बुंदों जे बर' ख्रिस्टानफोरखौहाय जोङो ट्राइबेलनिफ्राय डिलिस्ट खालामनांगौ बे लिस्टनिफ्राय बोखारनांगौ ट्राइबेलनि सुबिदाफोरखौ मोननाङा बिथांमोना ख्रिस्टान जाबायबा माइनरिटिनि थाथोंसै आरो ट्राइबेलनि बेनिफिटखौ मोननो नाङा होननानै बुंदों थिग आसे डक्टर बिनय ब्रह्म नोंथांनि बुंनाय बादि दे गासै बे बिटिआरनि जेसेबां ख्रिस्टानफोर दङ बे ख्रिस्टानफोरखौ माइनरिटि जानायखाय नोंथाङा एसटिनिफ्राय बोखारबाय दाना एसटिनिफ्राय बोखारनाय लोगो लोगो जोंनि बे बिटिआरनि जे दिनै बे पलिटिकेल मोनसे जिअग्राफिकेल शेप बियो मा जागोन नोंथाङा बेखौ मालाबा सानफेरदों नामा नोंथांनि इनफरमेशननि थाखाय आङो होनो सानदों आरो जायफ्रा जोंनि बर' लाइमोनफ्रा राभा लाइमोनफ्रा गार' लाइमोनफ्रा ट्राइबेल लाइमोनफ्रा आरएसएसनि डिजाइनखौ लानानै दिनै ख्रिस्टान गावनि ट्राइबेल बिदा फंबायखौ होनो नागिरदों मुगैदों बिसोर मोननायखौ नायनो हायाखै मेगन सादों नोंथांमोना गोसो होनानै खोनासं दिनै बिटिआरआव थामहिनबा बिटिसिआवहाय गासै 40टा समस्तिफोर दङ बे 40टा समस्तियाव जाहैबाय मोनबाया अपेन आरो मोनबाया नन ट्राइबेलफोरा होनो मोनो दा बावहाय ओरैबायदि नुबाय जुदि गमामायैनो गासै बर' गार' राभा ख्रिस्टानफोरखौहाय ट्राइबेलनिफ्राय बोखारनाय जायो अब्ला बावहाय बे गासै 40टा समस्तियावहाय आरो 30टा बे एसटि रिजार्भ समस्तियावहाय अनलि 9टाल' एसटि रिजार्भ थागोन गासिबो अपेन फर अल जाजोबगोन आरो नन ट्राइबेलफोर जाजोबगोन अब्ला बे बर'फ्रा मा ख्रिस्टियान मा बाथौ मा हिन्दु जोङो ज' जानानै दावहा नांदोंमोन जोंनो बर'लेण्ड नांगौ होननानै बे बिनायनि फिथाइ महरैनो सोरबा एनडिबि ख्रिस्टियान माइनरिटि जानानै गावथारजाबाय सोरबा बिएलटि ख्रिस्टियान माइनरिटि जानानै गावथारजाबाय सोरबा एबसु जानानै गावथारजाबाय दा बेबायदि आन्दलनाव जोंबो बाहागो लादोंमोन दा नोंथांनि डिजाइन मथे होमबा गाबोन समफोरनो जोंखौ एसटिनिफ्राय बोखारजोबोब्ला ख्रिस्टानफोरखौ एसटिनिफ्राय बोखारजोबोब्ला नोंनि बे बिटिसिआव बिटिआरआव बे गासै 30टा जे जोंनो सुबिदा होदोंमोन एसटिफोरनो कन्टेस्ट खालामनो थाखाय बाहाय 9टाल' थागोन 9टाल' जुदि बियो एसटि रिजार्भ जायोबा होमबा 30टायानो जुदि अपेन आरो नन एसटि जायोब्ला होमबा बे बिटिसिआ सोरनि जाखो डक्टर बिनय ब्रह्म नोंथाङा मोनसे समाव क'क्राझार गभ कलेजनि प्रिन्सिपालमोन नोंथांमोन बायदि राफोद सानसुमै गियानि गुनि मानसिया गोबां गथ'नि बिफा जाबोनाय मानसियानो दिनै गावनि गरिब दुखिया एसटि ट्राइबेल ख्रिस्टानफोर मा दंजायो नोंथाङा बेरायफै चिरांनि ख्रिस्टानफोरनि अबस्थाया मा गंसे न' मोननायखौ नोंथाङा मेगन सादों नामा बाजानाय मोन्दों नामा सोरबाया मटर साइकेल मोनसे बायदेरोबा नोंथाङा बेखौ बाजानाय मोन्दों नामा नोंथाङा नायफै मा दंजायो दा बेनो जोंनि भबिष्यता आं बेखायनो जोंनि बर' बिदा फंबाय ट्राइबेल बिदा फंबायफोरखौ आङो खावलायनो सानदों बे माध्यमनि दारै जे नोंथांमोना बे साननाय लामानिफ्राय थाबैनो गोजान जानांगौ आरएसएसनि जे डिजाइन बिथांमोननिफ्राय नोंथांमोना थाबैनो गोजान जानांगौ नङाबा बर'नियाव खैफोद फैबाय बर'आ मोनसे बृहत नर्थ इस्टनि सिंगल लार्जेस्ट ट्राइबेल कमिउनिटि आरो जोङो खौसे जायोब्ला सानसे बेलासे जोङो गेरेमसा हारिखौ दानो हामारगोन जुदि बेनो नोंथांनि डिजाइन मारबा बर' ख्रिस्टानफोरखौ एसटिनिफ्राय बोखारनायब्ला गाबोन समफोर गेरेमसा बर' हारि दानायनि सिमाङा बावहायनो गोमोरसिगोन नोंथां जोंनि गेजेराव थेर बिथेर जागोन बर' ख्रिस्टियानफ्रा आलादा जासिगोन आरो बर' ख्रिस्टान नङैफ्रा आलादा जासिगोन सोरबा एसटि जाबाय सोरबा माइनरिटि जाबाय अब्ला बे थासारियाव बर'नि खौसेथिया बहा दिनैनि बे गिलु बालु खौसेथियावबो दिनै बर'फ्रा गावस्रा गावस्रिबा आरो गाबोन बिनय ब्रह्म नोंथांनि डिजाइन मथे बर' ख्रिस्टानफोरखौ ट्राइबेल ख्रिस्टानफोरखौहाय जुदि एसटिनिफ्राय बोखारनाय जायोबा डिलिस्ट खालामनाय जायोबा जोंनि बे एसटिफोरनि थासारिया मा जागोन नोंथाङा बेखौ मालाबा सिन्था खालामफेरबाय नामा बेखायनो नोंथाङा सम दङ बेफोरबायदि एडभकेसिनिफ्राय गोजान जानानै थानांगौ आरो आं सानदों दिनैनि दिनावहाय बिथांमोना गले गले होनसेयावबो मानियाखै दिनै बिथांमोना गुवाहाटियाव दिनैनि दिनाव 1 लाखनिबो बारा दिनै बे ट्राइबेल ख्रिस्टानफोरनि एगेन्स्टै मोनसे सुबुं गौमा खालामदों आङो सानदों दा बे मुहूर्तआव जोंनि ख्रिस्टियानफ्रा खौसे जानांगौ मा बर' मा गार' मा राभा गासै ट्राइबेल ख्रिस्टानफ्रा खौसे जानांगौ आरो जोंबो मोनसे संगठन दानांगौ आं दिनै बे प्रेस मिटनि जुगिदि बुङो
जे बिथांमोना जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मंच जादोंब्ला जोंबो जनजाति माइनरिटी धर्म संस्कृति सुरक्षा मंचखौ जोंबो दानांगोन आरो बिथांमोननि उल्थायै जोंबो गुवाहाटियाव बिथांमोना 1 लाख सुबुंखौ मा खालामदोंबा दिनैनि दिनाव जोङो 2 लाख सुबुंखौ मा खालामनांगोन आरो जोङो बे धर्म बिरोधिनि हेंथायै जोङो बिथांमोननि एगेन्स्टै गसंनांगोन आरो जोंबो जुदि मात माथियाबा गाबोन समफोरनि दिनाव गमामायैनो बर'आ खनसेबाव गावस्रायोबा बर'आ बाहायनो जोब्बाय दा बेयो मोनसे सिरियास नोंथां ट्राइबेल हारिखौ मा खावलायगोन जे बैफोर जेंनानि थाखाय नोंथां साबधान जानांगौ होननानै नोंथाङा मा खावलायगोन गमामायैनो बियो ट्राइबेलनि मोनसे बिराद गिदिर अलखद आंनि लोगोफ्रा मैया दाखालिसो बुंदों जायफ्रा नन ट्राइबेल बर'फ्रानो बर'खौ होगासिनो दङ बर'फ्रानो बर'खौ नासयगासिनो दङ बेयो मोनसे मिनिजाथाव आरो लासिंसिं जोङो बर'फ्रा दिनैबो जोंनि ट्राइबेलफ्रा बे अलखद समाव खौसे जानांगौ बिजेपिआ जेबायदि डिजाइन लाबोदों वान नेशन वान लेंगुवेज एन्ड वान धर्म दा बे वान नेशन वान कालचार वान लेंगुवेज वान धर्मआव जोंनि ट्राइबेलनि निति रिति गासैबो गोमालांजोबगोन आरो जाय आं दिनैनि मिथिनायावहाय आरो आङो नंगौना नङा एक्जेक्टलि कनफार्म जायाखै डक्टर बिनय ब्रह्मआ आंनि मिथिनायाव सासे सत्संगी जयगुरु धर्मनि मानसि बिथाङा बाथौबो नङा आरो बिथाङा जुदि फरायोबा भारतनि संबिधानखौ बिथाङा फरायदों आर्टिकल नाम्बार 19 आर्टिकल नाम्बार 25 आर्टिकल नाम्बार 15 बिथाङा बेफोरखौ फरायबा मिथिगोन जे आरो मैया सिगांनि जे केरेलायाव जानाय मोनसे दाङाबाजि बेबायदिनो एसटि खृष्टाना एसटि मालायालि खृष्टाना कनभार्ट जानायाव बिथाङाबो माखासे एसटिनि मोनथायफोरखौ मोनहां जानायाव बिथाङा सुप्रिम कर्ट आप्रच खालामनायाव बे सुप्रिम कर्टनि बिथोन मथे ओरैबायदि होनदोंबो नंगौ भारतआ मोनसे इरिलिजियास गासैबो धोरोमखौ गनायनानै लानाय मोनसे आरो आयेना गुबुन भारतारिफोरनो जेरै बेबायदिनो ट्राइबेलफोरनि थाखायबो गासैबो धोरोमखौ जोङो लानो हायो बेखौ जोङो फोसावनोबो हायो बेखौ जोङो प्रपगेटबो खालामनो हायो आरो बेखौ जोङो गुबुननो खोथा बायनोबो हायो दा बे हिसाबै बावहाय ओरैबायदि मोनसेबो फैदों जे नंगौ दिनैनि जाय ट्राइबेलफ्रा गुबुन धोरोम लाबाय अर्थात खृष्टानखौनो लाबाय आरो बे खृष्टान धोरोम लानानै जुदि बिथांमोना ट्राइबेलनि माखासे निति रितिखौहाय पालन खालामाबा गोलाव सम बेबायदिनो 50 बोसोर 100 बोसोर आरो 200 बोसोर लासै लासैनो बिथांमोना बे एसटिनि मोनथायनिफ्राय गोजान जानो हागौ दा गमामायैनो जे ट्राइबेलनि निति रितिखौ नायोब्ला जानाय लोंनाय बाथौनि सिस्टेमखौ नायोब्ला हाबा हुखा खालामनायनि सिस्टेमखौ नायोब्ला दिनै सत्संगिनि जे सिस्टेम बे हिन्दु धोरोमा बाथौनि सिस्टेमजों मिलाया हिन्दु धोरोमा ट्राइबेलनि निति रिति धोरोम पालन फासनजों मिलाया अब्ला जुदि खृष्टानखौ नोंथाङा दिनै माइनरिटि होननानै एसटिनिफ्राय डिलिस्ट खालामोबा बिनि सिगांनो सत्संगिफ्रा ब्रह्मफ्रा कृष्णगुरुफ्रा ट्राइबेलनि लिस्टनिफ्राय सिगां डिलिस्ट जागोरगोन खारन जोंखौ खालामबा जोंबो जिरायनानै थाया संबिधानखौ जों रिफार खालामगोन जे बिथाङा सामब्रामबो जाया आरो सामब्राम गुफुरबो जाया बेखौथ' बाद होबाव बिथाङा ना बेदर खांख्राइ खांला बायदिसिना जेखौबो जाया मोसौ लानजायबो जाया जों गासिखौबो खृष्टानफ्रा धालाय होजोबो राम धालाय खांख्राइनिफ्राय लानानै एम्बुनिफ्राय बे ट्राइबेलनि आखुआ जोंनाव दङ नोंथांनाव दङ नामा नोंथांनाव दङ नामा जायखौ जोङो दिनै बर'नि माखासे निति रितिखौ नुदों गासिबो ट्राइबेलनि सिस्टेमनिफ्राय गोजान जादों बे गमामायैनो जायोबा दिनैनि दिनाव जुदियो खृष्टानफोरखौ बोखारजोबोबा डिलिस्ट खालामो हिन्दुथ' नङा सनातना धोरोम हिन्दुनि सोदोबा धोरोमनि मोनसे कन'टेसन बा धोरोमनि मोनसे बिमुं नङामोन हिन्दु सोदोबा सिन्धु दैमानिफ्राय फैनाय बै समाव जेब्ला मुगलफ्रा भारताव सिगां हाबफैदोंमोन आरो सिन्धु दैमानि सेर सेर थाग्राफोरखौ सिन्धुस्तानिस होननानै गाबज्रियोमोन दाना मुगलफ्रा जेब्ला फैबाय बिथांमोना श'खौ बोनो हाया दा श'नि जायगायाव बिथांमोना ह बोनाया सिन्धुस्तानिस होनांगौआ हिन्दुस्तानिस होननायानोसै दा बेयो मोनसे जिअ'ग्राफिकेल रिफारेन्ससोमोन दा बे बेलायाव जाय हक दे सनातना धोरोम सोरो ट्राइबेलफोरनि धोरोमा बाथौ धोरोमा अर्थात बेयो एनिमिस मोनसे इन्डिजिनियास धोरोमसो थागिबिफोरनि धोरोम हिन्दु धोरोम फैनायनि बेसेबांबा सिगांनो बे बाथौ धोरोमा दंफैयो अर्थात एनिमिस धोरोमा दंफैयो अब्ला बे बोरै हिन्दु जानो हानांगौ जानो हाया दा बेखायनो दिनै बर'फ्रा बावहायबो बिराद गिदिर गोरोन्थि खालामनानै दङ आरो बाथौ धोरोमखौ रैखाथि खालामनायाबो बेनो दिनै जाय बाथौ धोरोमनि फालिग्रा बिथांमोना गावसिनि सार्टिफिकेटआवहाय गावसिनि धोरोमखौ बाथौ होनानै लिरजेना बाथौइजम हिन्दुइजम अबा बाथौआ बोरै थांनानै थागोन दा नों बाथौ धोरोमनि सासे बेक्तियानो जुदि नोंनि सार्टिफिकेटआवहाय अफिस आदालताव लेखा फरायनायाव आंनि धोरोमा बाथौइजम होननानै लिराबा बे बाथौइजमा बोरै थांनानै थागोन नोंथांमोना खृष्टानखौल' टारगेट खालामो खृष्टानफोराथ' बर'नि निति रिति गासैबो फालन फसनखौ जों खालामबोबाय थादों रावखौ जों रायदों दख'नाखौ जों गामसाखौ जों गानदों आरो बर'नि मोनफ्रोमबो खैफोद अलखदनि अबस्थायाव जों गसंखांदों एनडिपि जानानै जों थैदों एबसु जानानै जों थैदों बिएलटि जानानै थैदों मोनफ्रोमबो बर'नि आन्दलनाव पिटिसिनि आन्दलनावहाय रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव जेसेबां बाथौनि सुबुंफ्रा
हा नान ख्रिस्टाननि सुबुंफ्रा जेसेबां बाहागो लाबोदों ख्रिस्टानाबो बेहाय एसेबो फावसायाखै नोंथांमोना माखौ खम नुखो डक्टर बिनय ब्रह्म नोंथां दिनै गर्जनाव मानो खमै दङ नोंथांनाव जेसेबां बर' हारिनि आत्मा दङ स्पिरिट दङ एसेबां गर्जनावबो दङ आं जेसेबां दिनै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों निश्चय नोंथाङा दिनै बेखौबो खालामाखै दा खोब दुखुनांथाव नोंथांमोन बायदि राफोद मानसियानो बेफोरबायदि रं एडभकेसि खालामोबा बे हारिनि भबिष्यता मा जागोन खैफोदनि अनगायै जों जेबो नुवाखै दा बेखायनो बे बर'फ्रा गावसोरखौ बाथौ होननानैबो लायो आरो एखे समावनो हिन्दुबो होननानै लायो दा बेखायनो बिथांमोनहा आङो मोनसे हमवार्कसो होनो नागिरदों इउ हेभ टु स्टाडि yourself and tell either you are Hindu or a Batu.